खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि बड' निउस बर'नि लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजाङै नायलांदो। दानिया फैजों गुबै रादाबाव रबिबारखालि आसाम प्रदेश कंग्रेसनि कमिटि बारग' आफादगिरि बारग' मन्थ्रि रायजो सभानि सोद्रोमा रिपुन बर'आ बिथाङा कंग्रेस नागारबाय। बिथाङा कंग्रेस नागारना कलकातायाव 13 नम्बर कंग्रेसनि गाहाय नेहाथारि अबिनाश बेनार्जीनि नुजाथिनायाव ममता बेनार्जीनि चेयारमेन कंग्रेसआव हाबबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कंग्रेसनि माखासे गागि दैदेनगिरिफ्रा बिजेपि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सोमोन्दो थानायनि थाखायनो दोलोखौ एंगारो होननानै कंग्रेसनि आफादगिरि सनिया गान्धीसिम लाइजाम हरदों। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो सोलिगासिनो। इउक्रेनाव फरायनो थांनाय भारतनि फरायसाफोरा इउक्रेननिफ्राय फैफिननो हानायनि उनाव दायो भारतआवनो मुं थिसननायनि सुबिदा खालामना होनांगौनि दाबि फरायसाफोरजों लोगोसे बिगोमाफोराबो धरना होदों। मैया दिल्लीनि जन्तर मन्थराव धरना हाबाफारि लानाय जादोंमोन। बिथांमोना बुंदों, इउक्रेनाव जेरैबादि जोंनि गथ' गथायफोरखौ रैखा खालामदोंमोन बेबादिनो सोरखारा जोंनि गथ' गथायफोरखौ केरियारफोरखौ रैखा खालामनो नांगौ होनना दाबि दैखांदों। मख'जाथावदि गोबां फरायसाफोरानो फरायनायखौ फोजोबनो हायासै। इउक्रेनाव 20,000सो फरायसाफोरा फैफिननो गोनां जादों। रासिया आरो इउक्रेन दावहायाव सासे भारतनि फरायसानिबो जिउ गोमादोंमोन। थांनाय 4 एप्रिलनि हराव चिरां जिल्लानि किसान बाजार खामालपारायाव दुथांनि गुलियाव जिउ गोमानांनाय राजा बर'नि मैया सारादुखौ रुंसारि राजा बर'नि आंगो गामिनि किसान बाजार आमालगुरियाव खुंनाय जायो। सारादुआव ओनसोलनि गोबां सुबुङा नुजाथियो। रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि बिथाङाबो नुजाथिनानै दुखुथिया न'खराव गोजोनग्लाय होयो। आसामनि गिबि मन्थ्रिनि गिदिर फोसावनाय 60,000 गोदान न'खरा अरुण'दयनि रांखौ मोनगोन। लोगोसे आगोलनिख्रुइ 250 रांबो बारायना होदों होनना बुंदों। दायो 1,250 रां खालामना होबाय। 250 रांखौ मोब्लिबनि बिलनि मुङाव होदों होनना फोसाव गुवाहाटीनि मिउनिसिपाल बर्डनि बिसायख'थिया साननैसोनि उनाव जागोन। बिनि फोसावदिंनाय समावनो गिदिर फोसावनानै होयो। लोगोसे बिथाङा 60 वार्ड बर्डनि जौगानायनि थाखाय 600 कोटी रांबो खरसा खालामगोन होनना बुंबावदों। सानैनि दावबायनाय हाबाफारिजों भारतआव फैगोन ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बोरिस जनसनआ 20 आरो 22 एप्रिलाव फैगोन होनना खौरां मोन्दों। बिथाङा भारतआव फैना रांखान्थियारि रैखाथि बायदिनि सायाव सावरायलायगोन। मैया रासियाव बेन खालामबाय बोरिस जनसनखौ। बेनि गेजेराव भारतआव फैनाया गोहोम खोख्लैनो हागौ, मानोना भारतआ रासियाजों दासिम मोजां सोमोन्दोआव दङ। थांनाय 10 एप्रिलाव बिथाङा इउक्रेन दावबायदोंमोन। रासिया इउक्रेनखौ गाग्लोबनाय समावनो बेबादि थांनायनि थाखायनो रासिया बिथांखौ बेन खालामबाय। बिनि गेजेरावनो भारतआवबो फैनाय रासिया आरो भारतनि मोजां सोमोन्दोआव माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा बेखौ उनावसो मिथिसिगोन। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।